हेलौ लोगोफोर, नोंथांमोना अरायबो मात्र गावनि लुबैनायखौ सुफुंनो थाखाय गावनि बिसिखौ हाखु-दाखु सेक्स खालामनायावनो नोंथांमोना गावनि बिसिखौ सुखुखौनो होनो हाया एबा बियो गोजोनबायना गोजोनाखै बेखौ मिथिनानै मोना। नाथाय लोगोफोर, नोंथांमोना बिखौ गिनो गोनां जेबो गोनांथि गैया मानोना बेबादि जाथाया नोंथांनियावल' नङा, बियो फ्राय हौवाफोरनियावनो थायो। मात्र बिखौ मिथिनो थाखाय गोनांथि जायो थार राहा लामा दिन्थिनाय। जायखिजाया हिनजाव एबा गावनि बिसिखौ गोजोन होनायनि आगोल नोंथाङा गावनि बिसिखौ गुदुं खालामग्रोनांगोन। अब्लासो नोंथाङा बिखौ गोजोन एबा सुखियै लाखिनो हागोन आरो बिबो नोंथांजों आथोन बानायलायनायाव हेफाजाब होफागोन। अब्ला थौदो जों बै अंगफोरखौ फोरमायनि जायखौ नोंथांमोना सुइनानै एबा दांनानै बिसोरखौ गुदुं बानायनो हायो। नाम्बार 1, जायखिजाया हिनजावखौ बैफोर जायगायाव दांनानै एबा खुदुमनानै बिसोरखौ गुदुं बानायनो हायो। जायखिजाया हिनजावफोरनि देहा सोलेरा जोबोर गुरै, गोरलै एबा सेनसिटिभ जायो। जुदि नोंथाङा बिसोरनि थि जायगायाव आखाइ होनानै दाङोब्ला आरो खुदुमोब्ला बिसोरखौ जोबोर थाबनो मोजाङै गुदुं खालामनो हायो। गोबां हिनजावफोराथ' मात्र खुदुमनायल'आवनो बिसोरनि बिदै एबा लाथोआ गलाङो, बिसोरो गोजोननाय मोनो। नाथाय सोंलुआ बैसो जे जों बबेयाव खुदुमोब्ला बिसोरखौ जोबथा गोजोन होनो हायो। नाम्बार 2, खाफालाव। गोबां हौवाफोरानो मिथियाबो जानो हागौ जे खाफालाव खुदुमनानै हिनजावफोरखौ गोबां गरम खालामनो हायो। खुदुमनायनि आयदाया नोंथाङा मात्र बेबादि खालामनांगौ दि जेब्ला नोंथाङा गावनि बिसिखौ खाफालाव खुदुमगोन अब्ला गावनि गुस्थिखौ दसे गोबाव समहालागै खाफालाव लगायथाबना खुदुमबाय था आरो दसे सेकेन्डनि उनावनो नोंथाङा हमना मोनगोन जे खाफालाव खुदुमनाया बेसे गोजोन होनो हायो। नाम्बार 3, खोमायाव। जेब्ला जों सोलेरारि लुबैनायनि बाथ्रा बुङो अब्ला खोमानि गोहोमनि खोथायानो बेलेग। फ्राय बेनि सोमोन्दै मानसिफ्रा बांद्राय मोनथिया बेनिखायनो मानसिफोरा बेनि फारसे बारा ध्यान होआ। नाथाय नोंथाङा जेब्ला गावनि हिनजावखौ खोमानि उनथिंजाय खुदुमगोन एबा खोमा बिलाइयाव हाथाइजों ज्रिद-ज्रिद अरना होगोन अब्ला नोंथांनि पार्टनार हिनजावआ गरम जानायाव इसेबो गोबाव सम लानाय नङा। नाम्बार 4, जान्जियाव। थारैनो बुंनो थाङोब्ला हिनजावफोरनि जान्जियाव मात्र आसि बिजुजों बिलिरना होनायावनो बिसोरो आथोननि थाखाय जोबोर गरम जायो। नाथाय हिनजावखौ अब्लासो जान्जियाव दांनो एबा खुदुमनो हागोन जेब्ला नोंथाङा बिजों लोगोसे आथोन गेलेनो थांगोन। नाम्बार 5, फेन्दायाव। फेन्दाया हिनजावफोरनि बै बाहागो जेराव नोंथाङा गोरलैयैनोथ' दांनो हाया, नाथाय जेब्ला नोंथाङा गावनि बिसि एबा गोसो थोनायजों सेक्स खालामनो थाखाय राजि खालामनो नागिरो अब्ला बिनि फेन्दायाव दुंब्रुदै खुदुमनानै बिखौ सेक्सनि थाखाय राजि खालामनो हायो। नाम्बार 6, आबुआव। बेनि सोमोन्दै गासै मानसिफोरानो मिथिगौ जे नोंथाङा सोरबा हिनजाव एबा सिख्लाखौ बिसोरनि आबुआव खुदुमोब्ला बिहा सेक्सनि थाखाय गरम जानायाथ' थि। नाथाय नोंथाङा मात्र बिखौल' खालामनांगौ, बै खुदुमनायखौ इसे गोबाव खालाम आरो आबुखौ हाथाइजों ज्रिद-ज्रिद अरना होनो इसेबो लाजिनो नाङा। अरना होनांगौ, नाथाय गोसोआव ला, गोसायै दा अर। नाम्बार 7, गुस्थिनि सायाव। बेयो बयनिख्रुइबो साबसिन जायगा जेराव खुदुमनानै जायखिजाया आइजोखौ गुदुं खालामनो हायो। जायखिजाया हिनजावनि एबा सिख्लानि गुस्थिखौ खुदुमनायाव नोंथाङा इसे मोजाङैल' खुदुमनांगौ। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबोला अन्नानै लाइक, शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। आसा खालामो नोंथांमोना एसेब्लाबो अनरगोन होननानै। गोजोन्थों।